हेलौ लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। नै लोगोफोर आङो मैथा बांगाल सायनो नागिरदों। इनिफ्राय नै माबाबो सायगोन मैखुन। नै मैखुनबो एवना जागोन दिनैहाय। इनिफ्राय मैथा बांगालखौ ओंख्रि संगोन। नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ। नै मैखुना जि मोजां नै जिगाबनि मैखुन बेरनायमोन जोंहानि। जि मोजां बेरबाय थायो जोंहानि माइहुङाव। नै मैखुना माइहुंसा मानि बेरो। इनिफ्राय जिगाब गाहायावबो गारना दोननायावबो बेरजोबखायो बिरादनो। सानफ्रामबो बेरो आरो। दिनैहाय संना जानोसैलाय बोथिसे आरामनो। इनिफ्राय नै माबाया थास' बिबारा मैयायो खादोंमोन आङो। नै बारनैल' मोनदोंमोन। जा मामिया खान्थाल जानो बिगासिनो दं। नै खान्थाल जानोसै। गोथां जागोन ना गोमोन जागोन? गोथां। है गोसा होन। गोथांसो होनलायबावो। गोथां होनलाय। खान्थाल जानो बिगासिनो जाहा मामिया। नै खान्थाला बिफाया हाननानै दोनफैबाय नालाय खान्थाल जानो होनगासिनो दं। खान्थाल थाइनै हानदों। नै रानिया जानो नागिरगासिनो दा दानना होनोसै आं। नै गोमो जाखानाय जि मोजांखा। गोजौनिखौ हानाबा जानाय नंला। मोनजोब्बाय इयो। राजोब्बाय नै। गोजौनिखौ हानाबा जानाय नंला हाननांसिगोन। मामिया जाथानसै नोलै जिरना होथानसै आङो। दहाय बिगासिनो थोरसियावसो जिनो बेखौ जाग्रोनो। थोरसि लाखाबाय थोरसि गंसे। थोरसियाव लाना जानो थोरसि बिगासिनो। दे जादो मा। बेखौ जाग्रोदो नोङो। मैगं सायनो नागिरनाया एकदम खान्थालसो दानना होग्रोनांगौ आं। जाथ'वा जमा लाग्रोगोन। जमा लाग्रोलायबावनोसो नागिरो। दे जादो दे। दानिया आङो नै माबाखौ मैखुनखौ एवबाय। नै एवजेननायनिफ्राय आं भिडिअ बानायबाय थालायलायदों आङो। अखाबो हागासिनो दं नालाय। बेनिफ्राय नै बिथिंजाय मैथा बांगाल ओंख्रियाबो मोनबाय आंना। नै मैथा बांगालजों नाजों संदों आङो। लाङियाव नांनाय ना फिसा। गोदौगासिनो दङ मैखुना। मोनबाय आंना दाना। नै मैखुन फाजा एवनाया बरियानो मोजां जाबाय। गोथाव नुखाबाय नै। जानोसै दाना ओंखामखौ लोगोफोर गोथावनो। मैथा बांगालजों ना ओंख्रि ओमफ्राय मैखुन भाजा जिगाबनि मैखुन जानोसैलाय गोथावनो। जिगाबनि मैखुनखौ आंहा दामानि जागासिनो दङ। भिडिअ बानायनाया आंना दामानि जिगाबनि मैखुन जागासिनो दङ। दामानि जादों माने आङो एसे। गोथाव। नाया नै ना सिंगि लाङियाव नांनाय। मैखुन एवनाया बरिया गोथाव जादों। अखा हागासिनो थार। खांख्राइ बरिया बिदि गलायलायदों। बबलायदा नायलाय मा बिराद गोथावथार।
मैखुन एवनाय बरिया बरिया जार गोथाव गोथाव जाखादों मैथा बांगालजों ना बरिया गोथाव जादों ओंख्रिया खांख्राया बारा गोरा नङा ओंखायनो जानो हादों गिदिरबाबो गोरलै दैदब दाबुखौ मानो जानो हादों birat goथाव जादों मैथा बांगाल ओंख्रि Mày làm nào là có xem nữa bà. Cái chất chili cái gì chứ hả? Cái chất chili là tươi mà. Ta cái gì? Cái chất chili cái gì đó. Para dia cái chất chili apa? Chợt nhớ dia không tới mà người nó thế. Đã ba đây bị đang.ครับเด็ดไปทีนี้ อันนี้มันนี่เป็นแบบนั้นนะป้าก็ดูโอ้นี่ตัวมันเนี่ยเด็ดวันมาพัดcái điện này cái miếng giá thằng bắp xích nổi đèn mấy cảnh cái nào đấy lương giả được mà lấy mà bé bị bé mày đúng như enggak nhiều thì mày đúng mình ini bagi tuh kau tak ada mikro nggak bisa tuh kayaknya mikro na anh ini dulu juga kan mau ya nak khan ini mana ya anh kalau jadi nak khan Mami yang bilang mana mak? Mami? Mari makan naik loh. Mau beli naik. Ini benar nih mana? Ini benar nih mana? Sekarang bayangkan nih, Korea goथाव ना. Oमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै next भिडिअ लोगो मोनफिनसिगोन. Bye bye.